खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं फैफिनबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै आरो आं बेबायदिनो नुजाबाय थागोन नोंथांमोनजों सम लाना आरो बोथोर लाना आरो नोंथांमोननि गेजेराव जेब्ला आं बे सोरां लामानि गेजेरजों नुजाफैयो अब्ला आं मोनसे खोथा बुंनो लाना फैयो आरो नोंथांमोनाबो नायो आरो बुजियोबो। आं जेसेबांनाखि खोथा बुङो आं राइटखौल' बुंनो गोसो जायो आरो आनराइटखौ बुंनो बायो। आनराइटआ जेबो खामानि गैया, राइटखौल' आं बुंनो लुगैयो। जोंनि माखासे बर'नि थासारि आरो मोजां मावनाय गाज्रि मावनाय आरो बेखौनो बर'नि गेजेराव माखासे जोंनि बर'आ गावजोंनो गाव एना एनि दिन्थिलायनाय बेखौ आं बुंनो लुगैदों। दिनै सोरखौबा गेदेर मानसिखौ अन्थाइ खुबैनाय बा सोरखौबा उन्दै मानसिखौ नासयनाय आरो सोरबा गैयैफोरखौ मुगैनाय आरो सोरबा गोनांखौ जायखिया बेफोरनि खोथाजों बाथ्राया बिदि नङा। आं जायखिया हारिनि थाखाय मोनसे बुंनो सानदों। जाखिनि दा जाबाय थानाय मोनसे जोंनि बर'नि गेजेराव इलेक्सन जानो गोनां जाथाय दिनै बे भटखौ लानानै मोनसे बेफोरबायदि जादों। सोरबा सासे मानसिया बर'जोंनो बर' सासे समाजनि हाबा मावग्रा गोबां गावनि थैखौ दिनै बर'नो दान होनानै आरो बर'नि रावजों दिनै बर'नि मोजांखौ नागिरदों गाज्रिखौ नागिरदों दिनै गासैबो सुबुंफोरा बेखौ जों नुगासिनो दं। दिनै बेफोरबायदि गेदेर गोलावखौनो नोंसोर बेफोरबायदि खालामोबा सोर बायदिया हारिनि थाखाय मावनो ओंखारगोन। आरो जुदि मोनसे बाथ्रा बुङो जायफोर गाज्रि मानसि दिनै बैफोर गाज्रि मानसिफ्रा बर' हारिखौ सुस्रांनो हागोन नामा? नट इम्पसिबोल, हानाय नङा। दिनै बर'खौ सालायनो थाखाय मोनसे साफा बर'नाव मोनसे बिबान थालायनानैसो दिनै बर'खौ जों खुङो आरो बर'नि माखासे मावनांगौ हाबाखौ मावो। दिनै सासे मेलेमजिबि जाय बिथांमोना बर' माखासे गेदेर गोलावफोरखौ मेगन सायो आरो गाज्रि नोजोर नायो आरो गाज्रि खामानि मावनो नागिरो। दिनै बेफोरबायदि बिथांमोनखौ नोंसोरो मेगन गाज्रि नोजोर नायना मा जानो? दिनै जिबायदि मानसिखौ जों नायदों टेलेन्ट गोनां मोनसे मेलेमजिबि मानसि नांगौ जोंनो दा बर'नि गेजेराव। सोर जानो हागोन? दिनै बेखौ दिन्थि नोंनि मोजां मावनायखौ रावबो गाज्रि होनाय नङा। दिनै मोजांखौ लाखुमानानै नों मानो गाज्रिखौ मुं लादों? जाय बिथांमोन बादि दिनै बिदि जानाङा। दिनै नोंनि गोसोआव नों सायख'योब्ला मोजांखौ नागिरबा जों बयबो मोजांखौ मोनो। दिनै गाज्रिखौ लाबोयोब्ला मालाबा मोजां मोननाय नङा। दिनै गाज्रि मानसिखौ सिखा होनो थाखाय गोबां राज दं आरो सान्थ्रि मन्थ्रि दं। दिनै नों बादिखौ हमथानो थाखाय दिनै जिबायदि समायसानि मानसिनि गेजेराव दिनै बेफोरबायदि मान सनमान गोनां दिनै बर'नि थै आरो बर' रावजों दिनै बिसोरो बर'नि थासारिखौ नायनानै बर'नि समाजखौ नायनानै दिनै बिथांमोना मावदों। दिनै बेफोरबायदिखौ जुदि मेगन सायोब्ला आरो बेफोरबायदि अन्यायजों दिनै सासे बिथांखौ अन्थाइ खुबैनाया हवाट? बे बाथ्राया जोबोद गिदिर गोरोन्थि। मानि थाखाय आं बुङो होमबा दिनै एगजामपोल दिनै मोनसे इलेक्सन होदों। दिनै बे इलेक्सनाव जोङो मा दिनै जोंनि बर'नि इलेक्सन नङैयाव दिनै आसामनि इलेक्सन जानायफ्राव मानो बेफोरबायदि दावराव दावसि गैया? जोंनि बर'आ बिराद अख्रा नामा? होमबा जोंनि बर'नि गेजेरावनो बर'नि इलेक्सन होलायनाय बिदि एफा अख्रा सोमजिलायनाय सोरखौबा ओरैबायदिनो हेनथेन गाज्रिनि खोथा। आखाइ होनायनि बेयाव गोनांथि गैया। भटखौ गेलेदोंबा सोंखारलायनायखौ लानांगौ। नाथाय खाथि आरो एगेन्स्ट बेफोरखौबो दिन्थिनाया मोजां नङा। आरो बेखौनो आं लुगैयो जोंनि बर'आ मोजांखौनो नागिरनांगौ आरो मोजांखौनो हास्थायनांगौ। मानि थाखाय होनब्ला दिनै बेफोरबायदि हिंसाजों रावबो जौगानाया गुबुन काउन्ट्रिखौ नाय माबायदि डेभेलप। दिनै दासिमबो जोंनि बे थफ्लासे बिटिआरखौ लानानै एफा जेंनाखौ सोमजियोब्ला आरो बाखि थानाय बर' माखासेया मा जागोन? बेखौ आरो नोंसोर मा जौगानाय लाबोनो हागोन? जों माखासे मोजां मेलेमजिबि थाब्लासो जोङो आरो गावजों गाव अनलायनानै खौसे खालामनानै जों सानलायबासो जोंनि बर'आ थाबनो जौगागोन। दिनै जोंनि बर' गामियाव जुदि फाखा मोनसे गैयाबा आरो फाखा लामायाव जुदि मोनसे दंफां फांसे रज'नाय समायना रमायना बिबार गैयाबा बे हादोरा दिनै बड'लेण्ड जानो हागोन ना हाया? दिनै बेखौसो साननांगौ। आंनि बुंनाया बे रावानो नङा होनब्ला जिखुनु दिनै भटनि इलेक्सननि गेजेराव बेबो सासे बिथां थायो, बे सासे बिथां थायो, सोरबा एमएलए दाराय, सोरबा बिदिनो मिनिस्टार दारायनाय गोबां। दिनै जाय बिथांमोना दिनै बेफोरबायदि समायसाखौ नायदों दिनै बर'नि मोजां मावग्राखौसो नागिरदों, दिनै टेलेन्ट गोनांखौसो नागिरदों। दिनै बेयाव फंसे बुंनो थाङोबा दिनै हाग्रामा सार बादियाबो सासे मानसि गिदिर। दिनै राजनितिकनि रावखौ लानानैसो दिनै बिनि मावनो रोङिखौ नायनानैसो दिनै माखासे मानसिफ्राबो सोंखारिदों। आरो नंगौ नङा दिनै बिथांनि जायगायाव बांसिन मानसियानो फेसबुक
दालां मोनाखै न' मोनाखै गोबां बायदि फोरमान होनाय जों फेसबुकाव नुनो मोनदों आरो माखासे दा गोदान मावनो ओंखारदों दिनै बे बिथांनि सायाव मावनायखौ नायदो रायजोफ्रा आरो लोगोसे दिनै हाग्रामा बिथांखौबो जे मोनसे पार्टिया गाज्रि मोननांगौ बे राव नङा सोंखारिनो आरो बे मोनसे पार्टिखौबो सोंखारिनो गोनांथि गैया दिनै प्रमद साराबो सासे बर'नि सासे मोजां हारिनि थाखाय मावग्रा आरो हाग्रामा साराबो जोंनि बर'नि थाखायनो मोजां खामानि मावग्रा दिनै बिथाङा आद्रा मावनाय खामानिखौ दिनै सासे बिथाङा आद्रा मावनो नागिरदों दिनै रावनिबो साननाया एखे नङा दिनै जों मानसिया एखे जानो हागौ साननाया गोबां टेलेन्टजों बर'खौ बा हादोरखौ बा जाथिखौ फेहेरनो थाखाय जोंनो रोंगौथि मानसिनि गोनां आरो बेयाव थाबथा होनायजों जेबो नङा दिनै बे बिथांखौ जुदि बेसेबांखिनि दुखु होनानै दिनै बेखौ बोख्लायनानै दोनोबा बेबायदि टेलेन्ट गोनां मानसिफ्रा दिनै न'आव ओरैनो जिरायसोनानै नोंथां बायदि दखान आरो नोंथां दखान होनानै जायोब्ला होमबा मा राहा थागोन होमबा सोर गसंगोन जोंनि बर'नि मोजांखौ मावनो सोरबा ओरैनो जाम्बा जाम्था सोरबा गुन्दागिरिफ्रा बेयाव रावबो हाया जाय खलमजों गेलेगोन जाय मेलेमजों गेलेगोन जा आइडिया लानानै गेलेगोन नैबेसो बर'खौ गुबुन हादोराव थांनानै गुबुन जोंनि इण्डियानि सरकारजों रायज्लायनानै लाबोनांगौआ गोरलै बाथ्राया ओरैनो साननायजों फैयाखै लोगो नांलायनायजोंसो जायो दा बेखिनिखौनो आं बारा बुंबायब्ला नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बियो माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिबाय आंनि बुंनांगौआ बेनो आं मोजांखौ नागिरो आरो बेफोरबायदि समस्यानिफ्राय जों गासैबो दोर ह होनना मोनसे बुंदों गाज्रिखौ नागारना मोजांखौ बोजबना लानाया जोंनि बर'नि देरसिन धोरोम जागोन बेखिनिखौनो बुंनानै बाय बाय